2023 बिसिनि विधानसभा चंग मारियो कुमारघाट विधानसभा केंद्र नि सिमी कप्लाई अंगई एमएलए नि बारजा मानखा सुधांशु दास आबन लगी हास्तेनि आ मालमाताते तपैशाली जाति कल्याण तांबेदेगनि मंत्री अंगई बो बारजा मानखा ते मंत्री अंगई बारजा मानमानि उलनि सिमी शागनि तांबेदेग रगनो काहाम खेनो नाइकले तंखा मंत्री सुधांशु दास तांबेदेगनि अक्रा नाइकलनाय रग मुंगसासक हामे सामुं खलाइके लगी नो आचक मुं खलायो मंत्री सुधांशु दास फियाबा शाक बाय थांनि तांबेदेग सिमी नाइकला मंत्री आबो हाइकेनो तांगसालो शाकनि विधानसभा केंद्र एबा कुमारघाटनि एसई कॉम्प्लेक्स इलेक्ट्रिक पीडब्ल्यूडी वाटर रिसोर्स ते डीडब्ल्यूएस तांबेदेगनि हाबा नोगो आतमसा के बेरायनायखा आमचेनि एमएलए एबा मंत्री सुधांशु दास बेरायनाय कलमुंगो आसालो तांबेदेगनि अक्रा नाइकनाय रग बाय कक सालायक्या ग्रुप डी नि सामुखानाय रग जरा बाय बाक्सा के फाइपानो नुकजागलिया तांबेदेगनि कुचुक थाइनि सामुखानाय रगनो केबोबा नोटिस रिया कारै छुटी नाहारजाक केबोबा दिपनि दामसाव अफिसो फायो आपाटी मुं साइमानै जलिजाखा मंत्री दातिखेनो आसक मुं खायना बागैनो जतनो दागिखा मंत्री राज्यना रगै सामुख खेरावनो केबेंगै दातिखेनो गराक यापिन हारजानाय हिनि शाखा मंत्री सुधांशु दास ब्यूरो रिपोर्ट कखरां।